दिनै 2026 मायथाइनि 25 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ सिजिपि क'क्राझ जनता पार्टी आरो फरायसाफोरनि गोख्रों दाबि खालामनायाव भारत हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा बिबानखौ नागारबाय। बाक्सा मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव बिपिएफ दोलोनि पिएमबि जथुम खुंफुंदों। सावराय जथुमाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा, लेङाइ मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथां आरो दोलोनि गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। आसामाव दासान्दि दैबानाजों गोबां दाब दाब जायगायाव गोबां सिलिंखार आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जानांदों, जेराव टेलिफननि गेजेरजों आसामनि दैबानानि थासारिनि सोमोन्दै सुलाद लादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दैबानाजों लोमसावजाना खहा जानाय सैनांनायफोरनो मिरु सोरखारा गासै बिथिङावनो मदद खालामगोन होनना खोथा होदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा भारत सोरखारनि नखर बिफाननि बोसोनगिरि आफादनि सोद्रोमा महरै सायख'जाबाय। रायजो सभानि एमपि प्रमद बर' बिथाङा खर'सा आसामाव दैबानाजों लोमसावजाना दुखुनांथावै थैनायनि अनजिमाया गासै सा 62 सिम बांबाय होनना फोसावदों गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ लानानै गोख्रों राहा मिरु सोरखारनि निट आनजादजों लोगोसे गुबुन गुबुन आनजाद खुंग्रा नेशनेल टेस्टिं एजेन्सि एनटिएनि सा 47 मावख'गिरिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जादों होनना खौरां मोन्दों। सिजिपिनि हेंथायारि हाबाफारिनि उनाव मिरु सोलोंथाइ बिफाना गोख्रों राहा लादों। रेलवे आरो फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिनि मिरुनि स्टेट मन्थ्रि रबनीत सिं बिट्टुआ मन्थ्रिनिफ्राय मासि एंगारबाय। रायजो सभानि एमपि महरै बिथांनि समा थांनाय जुन दानावनो जोबदोंमोन। सुक्रुबारखालि भारतनि संबिजिरनि आर्टिकल 75 नि क्लज 2 नि खान्थि बायदियै हादोरगिरिया बिथांनि मन्थ्रिनि मासि एंगारनायखौ गनायनानै लादों। फैगौ बोसोराव जानो गोनां पान्जाबनि हादोरसायारि बिसायख'थियाव रबनीत सिं बिट्टुआ गेलेनो हागौ होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि पान्जाबनि बारग' गिबि मन्थ्रि बेअन्त सिंहनि फिसौज्ला रबनीत सिं बिट्टुआ 2024 मायथाइयाव बिजेपि हानजायाव हाबदोंमोन। तामुलपुर पुलिस बिफाना साथाम बोरमा सिखावफोरखौ हमदों। हमजानाय साथाम बोरमा सिखावफोरनि मुङानो जादों तामुलपुर गुवाकुसिनि गामिनि जहुरुद्दिन आली, आयुब आली आरो इनसान आली होननानै सिनायथिनाय होदों। बिटिसि ओनसोलाव बिफां लाइफां गायनायाव जों साफ्रोमबो बाहागो लानांगौ होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव बिफां फुलि गायदों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। दिनै जोंनि आबहावाया माबायदि जालांदों बेखौ नुनानै बुहुमनि गिदिर गोलावफ्रानो मोनसे दिनखौ बिथांमोना धार्य खालामना गालांबाय 5 जुनखौ। बे 5 जुनखौ जोङो मोनसे सिमा खालामनानै बिफां गायबोनानै दिनैसिम गायगासिनो दङ। बे बिफां गायनानै जोंनि इयुन जेनेरेसननो मोजां आबहावा होलांनाया जोंनि कर्तब्य, मावनांगौ हाबा। जोंनि सुबुं माहारिनि गार्जियानफोरनि गेदेर गोलावफोरनि मोनसे धर्म बियो। जोंनि फैगौ जेनेरेसना जाहाथे मोजां आबहावा मोनफैयो, थांनानै थानायनि थाखाय मोजां परिबेस मोनफैयो, बेखौ जोंहा सिन्था खालामनानै बे बायला जिला जालांनाय फरेस्ट एलेकाखौ जों सुन्दर समायना खालामनानै गालांफिननाया जोंनि बेयो मावनांगौ हाबा, जोंनि धर्म। बे मोनसे जोंनि धर्म होननानै साननानै लानांसिगोन। दिनै जोंनि सारा बिटिसिनि सुबुं माहारिया दिनै बेखौ साननांसिगोन आरो हाग्राखौ सिफायनानै गावनि उदैखौ सुफुंनाय। नंगौ, गोरिब गुन्दाफ्रा बेखौ सानदों, गोरलै उफाय लादों। खिन्थु बे फांसे बिफां दाननायनि बदलै नोंथ' फांबा गायनांगौमोन ना, फांबा गायनांगौमोन नोङो। होमबासो नोंनि मानसि हिसाबै जोंनि मावनांगौ जि धर्म, जोंनि मावनांगौ जिखिनि कर्तब्य, बे कर्तब्यखौ जों फालिनाय जागौमोन। दिनै जोङो आवबा जाबाय, साननाङाखिसै। बे हिसाबैनो दिनै बेखौ रिभलुसन हिसाबै लानाय जादों आरोखि। जोङो गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रानो बेखौ सिन्था खालामनो रोंबाय। जोंनि गिदिर गोलावफ्राबो सिन्था खालामनो हाबाय, रेसपेक्ट खालामदों 5 जुनखौ आरोखि। बिफांखौ गायफिननांसिगौ, बयखौबो जागरन खालामनानै आवगायबोनो थाखाय
जों बयखौबो खावलायहरदों दा फायला सिला जाजोब्बाय मैयाबो आं थांबाय उदालगुरियाव एथ' गुवार एलेखा लांदां जाजोब्बाय बिखा खामो बिनि ओंथिखौ मोनथियोबासो जोंनि सुबुं माहारिया बिफांखौ जे गायथारनांगौ बे बाथ्राखौ जों बुजिसिगोन एवारनेस लाबोनांसिगोन जोंना माने सादा सिदा गोलोम बोथोरनि बन्द'आव फरायसाफोरनि गेजेराव बर'नि दामनाय देनाय आरो सुबुं मोसानाय फोरोंथाइ मावबादा खुंफुंदों। क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव बाथौ मन्दिराव बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि बानजायनायाव खुंनाय जादों बे मावबादाखौ। थांनाय 18 जुलाइनिफ्राय खुंफुंनाय मावबादाया दिनै जाफुंसारै थुंगेबाय। थुंगेनाय हाबाफारियाव नुजाथिदों बिटिसिनि एमसिएलए खाम्फा बरगयारी बिथाङा लोगोसे माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बाथौ मन्दिर আছে এই বাথৌ মন্দিৰত ইয়াত পৰিচালনা কমিটিয়ে কোকৰাঝাৰ জিলা আৰু পশ্চিম বংগৰ পৰা আমাৰ কণ বড় ল'ৰা ছোৱালীক আনি পেলাই ইয়াত খাম সিফুং সেৰজা জোঠা বজোৱাৰ এটা ৱৰ্কশ্বপ আৰু ডেন্স বড়োৰ যিটো বাগৰুম্বা দাউচি দেলাই ইত্যাদি নাচ কৰাৰ এটা ৱৰ্কশ্বপ ইয়াত কৰিছিলে লাষ্ট 1 উইক অৰ মোৰ দেন 1 উইক তো ইয়াত পাৰ্টিচিপেট কৰিছে 100 জনতকৈ বেছি ল'ৰা ছোৱালীয়ে আৰু খুব ভালকৈ টিচাৰ্ছসকলে শিকাইছে আৰু এই এক সপ্তাহৰ বেছি যিটো ৱৰ্কশ্বপ হ'ল তাতে বহুত ল'ৰা ছোৱালীয়ে নাচিবলৈ শিকিছে বজাবলৈ শিকিছে স্পুং বজাবলৈ বেছিকটো শিকিব পাৰিছে সেৰজা বজাবলৈ বেছিকটো শিকিব পাৰিছে মই আজি ইয়াত এটা চাৰ্টিফিকেট বিতৰণ কৰাৰ ফাংচনত মোক মাতিছিলে মই খুব আনন্দিত হৈছোঁ আৰু মই দেখিছোঁ যে আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে খুব এনকাৰেজমেণ্ট পাইছে আৰু অদূৰ ভৱিষ্যতত আমি ভালকৈ আৰু দীঘলীয়া এটা ৱৰ্কশ্বপ কৰি পেলাই তেখেতসকলক ভালকৈ শিক্ষা ল'বৰ কাৰণে সময় বা সুযোগ আমি দি দিম আৰু ইয়াৰ কাৰণে মই কোকৰাঝাৰৰ যি বাথৌ মন্দিৰ আছে এই বাথৌ মন্দিৰৰ নেতৃত্ব দিয়া আমাৰ পৰিচালনা কমিটিৰ প্ৰেছিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী সকলো এজেকিউটিভসকলক মই ধন্যবাদ দিছোঁ নিজৰ ভাষা নিজৰ কলা সংস্কৃতি বজাই ৰাখিবৰ কাৰণে তেখেতসকলে ইমান কষ্ট কৰি পেলাই তেনেকুৱা ৱৰ্কশ্বপ কৰিছে পশ্চিম বংগৰ পৰাও ল'ৰা ছোৱালীসকলক আনি পেলাই ইয়াত প্ৰশিক্ষণ কৰিছে ইয়াৰ কাৰণে মই তেখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ বাথৌ মন্দিৰ আছে এই বাথৌ মন্দিৰত ইয়াত পৰিচালনা কমিটিয়ে কোকৰাঝাৰ জিলা আৰু পশ্চিম বংগৰ পৰা আমাৰ কণ বড়ো ল'ৰা ছোৱালীক আনি পেলাই ইয়াত খাম সিফুং সেৰজা জোঠা বজোৱাৰ এটা ৱৰ্কশ্বপ আৰু ডেন্স বড়োৰ যিটো বাগৰুম্বা দাউচি দেলাই ইত্যাদি নাচ কৰাৰ এটা ৱৰ্কশ্বপ ইয়াত কৰিছিলে লাষ্ট 1 উইক অৰ মোৰ দেন 1 উইক তো ইয়াত পাৰ্টিচিপেট কৰিছে 100 জনতকৈ বেছি ল'ৰা ছোৱালীয়ে আৰু খুব ভালকৈ টিচাৰ্ছসকলে শিকাইছে আৰু এই এক সপ্তাহৰ বেছি যিটো ৱৰ্কশ্বপ হ'ল তাতে বহুত ল'ৰা ছোৱালীয়ে নাচিবলৈ শিকিছে বজাবলৈ শিকিছে স্পুং বজাবলৈ বেছিকটো শিকিব পাৰিছে সেৰজা বজাবলৈ বেছিকটো শিকিব পাৰিছে মই আজি ইয়াত এটা চাৰ্টিফিকেট বিতৰণ কৰাৰ ফাংচনত মোক মাতিছিলে মই খুব আনন্দিত হৈছোঁ আৰু মই দেখিছোঁ যে আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে খুব এনকাৰেজমেণ্ট পাইছে আৰু অদূৰ ভৱিষ্যতত আমি ভালকৈ আৰু দীঘলীয়া এটা ৱৰ্কশ্বপ কৰি পেলাই তেখেতসকলক ভালকৈ শিক্ষা ল'বৰ কাৰণে সময় বা